कलागुरु बिष्णुराभा कलेज दालाइ आफाद एबसुआ आगु रंजालि बैसागु फोरबो फालिदों। नोंगौ कलागुरु बिष्णुराभा कलेज दालाइ आफाद एबसुआ कलागुरु बिष्णुराभा जौमा फरायसालिनि गेवलां फोथाराव सानसेनि हाबाफारि लाना दिनै आगु रंजालि बैसागु फोरबो फालिदों। नोंगौ जों बयबो मिन्थिगौ बैसागु फोरबोआ बर' हारिनि एंगारहायै मोनसे गेदेरथार रंजाथाइ फोरबो आरो गोदो गोदायनिफ्रायनो हाजो हायेनाव थानाय बर'फोरा गाजा गोमजायै रंजालि बैसागु फोरबोखौ फालिबोदों। बैसागु फोरबोआ बर' हारिनि जोबोद आंगो आरो जिउनां आरो बैसागु रंजानाय समाव साफ्रोमबो बर' फिसाफोरनि गोरबोआव मेंनाय बानाय मुगैनाय रागा जोंनाय हिंसा हिंसिखौ ज्राब गारनानै अनलायनाय फोथायलायनाय आरो खौसे गोरोबलायनायनि जोंथि नेरसोनखौ नुनो मोननाय जायो। बैसागु फोरबोआव बर'फ्रा गिदिरखौ उन्दैया खुलुमनानै बोर बिनाय आरो गिदिरा उन्दैनो बोर होनाय एबा अननाय जासियो। बे लेखायैनो KBR कलेज दालाइ आफाद एबसुनि दैदेनगिरि आरो फरायसाफ्रा जौमा फरायसालिनि गोरायुं बिबुंगोरा आरो बारग' फरायसा एबा बारग' दालाइ आफाद एबसुनि बिबानगिरिफोरखौ खुलुमनानै मान होयो। कलागुरु बिष्णुराभा कलेज दालाइ आफाद एबसुआ आगु रंजालि बैसागु फोरबो फालिनायजों लोब्बा लाखिनानै KBR कलेज दालाइ आफाद एबसुनि आफादगिरि कपिल दैमारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो। लोगो लोगोनो आगु रंजालि बैसागु फोरबोनि फिरफिलाखौ अरां दख'रा एबसुनि आफादगिरि सोमाव दैमारि बिथाङा बिरहोयो आरो बड'फानि सावगारियाव KBR जौमा फरायसालिनि बर' बिफाननि बिफानारि गाहाय रिपसन दैमारि बिथाङा बिबार बावजेनो। लोगोसे मुंख्लं खाम्फायाव KBR जौमा फरायसालिनि बिबुंगोरा हरि नार्जारि बिथाङा बिबार बावजेनो आरो मिथिंगाजों सोमोन्दो गोनां बैसागु फोरबोखौ गाबगोनां खालामनो बिफां गायनाय हाबाफारिबो लानाय जायो। गायसनगिरि महरै KBR जौमा फरायसालिनि लोगो गोरायुं डक्टर ध्रुबज्योति शर्मा, सोलोंथाइ बिफाननि बिफानारि गाहाय मस्रिमा त्रिशना दास आरो KBR दालाइ आफाद एबसुनि बारग' आफादगिरि कुमार बर' बिथांमोनहा बाहागो लायो। दिनै 5 एप्रिल बे 5 एप्रिलाव कलागुरु बिष्णुराभा डिग्री कलेज आरो कलागुरु बिष्णुराभा जुनियर कलेजनि फरायसा बिथांमोना जयै इउनिट एबसु जानानै दिनै फ्रि बैसागु खुंदों आरो बे फ्रि बैसागुआ नैबे कलेजाव जोनोमनिफ्राय दिनै सेथि आरो बे सेथि बैसागु सान फालिनायाव गासै फरायसुला फरायसुलि बिथांमोना फैनानै फ्रि बैसागु जा खुंनाय बे फ्रि बैसागु खुंनायाव लैहोर लैहोर फैनानै गावबा गावनि जा दिन्थिफुंनाय बे दिन्थिफुंनायखौ बिथांमोना दिन्थिफुंदों आरो गोबां फरायसुला फरायसुलि बिथांमोना हानजा जानानै बैसागु गेवलांबो बादायलायदों बा मोसालायदों आरो बेजों लोगोसे गोदान बोसोराव जेरैबायदि उन्दैया गिदिरनाव मान होनाय गिदिरखौ आरो गिदिरफ्रा बोर होनाय बे हाबाफारिखौबो दिनै बेवहाय दिन्थिफुंदों। गोबां फरायसा बिथांमोना बे कलेजनि फोरोंगिरि बिथांमोननिफ्राय बोर बिदों आरो बोर बिनायलाय जोंनि बे कलेजनि गासै फोरोंगिरि बिथांमोना उन्दै उन्दै फरायसा बिथांमोननो गासैनिबो बोर सारस्रिदों जाहाथे फैबाय थानाय गोदान बोसोराव जे गासै फरायसुला फरायसुलि बिथांमोननि जा गोसोनि हास्थायनाय साननाय हनाय बा गोदान बोसोराव जेरैबायदि मिथिंगाया गोदान महर लानानै जेरैबायदि आवगायो बेबायदिनो बिथांमोनाबो गोदान थांखि लानानै जाहाथे आवगायलांगोन होननानै बिथांमोना दिनै बोर सारस्रिदों आरो बिथांमोनाबो बोर लादों। जे बिब्दिनो आसा खालामदों जेरैबायदि बोर बिनाय आरो बोर लानाय बे हाबाफारिखौ मावबाय आरो जेरैबायदि मोसानाय मुसुरनाय बिथांमोना खालामबाय इयुनाव फैगौ गोदान बोसोराव जाहाथे बिथांमोना गावबा गावनि जा थांखि बे थांखिखौबो मोजां मोजां जाफुंसार होगोन आरो गोदान बोसोरनि गासैनिबो आङो गोजोन हामलायनाय बावहरबाय। आगु बैसागु फालिनायाव जे गोबां दान्थे बिदान्थे जायो नंगौ, दा बेवहायबो जोंनियावबो बिब्दिनो जादोंमोन जे गोबां फरायसाफोरा माखासे ओरैबायदि नुहुरो जे बेवहाय बुंनायाव एसे गोब्राब जायो जे दान्थे बिदान्थेखौ जाया नङा जायो जे जोंनि माहारिनि जिथुनाखि हारिमु बे हारिमुखौ रैखा खालामनोब्ला जों आसलते बेवहाय फ्रि बैसागु खुंनांगौनि जेबो गोनांथि गैया। नाथाय थेवब्लाबो
जे बैसागो बोथोराव जे गासै फरायसुला फरायसुलि बिथांमोना गावबागाव गामि गावबागाव न'खर गावबागाव समाजाव रंजायो बाजायो दा बेखायनो आगुआवनो बिथांमोना लोगो हमलायनानै बैसागुखौ जयै खेबसे रंजागारनोसै नामा होननानै बिथांमोना जयै सावरायलायनानै बिथांमोना देग्लायनि दा आगु बैसागु खुंनाय बे बैसागु खुंनायखौ बिथांमोना जा जगार खालामदों आरो बिदिनो थाम-थिम खालामनानै बिथांमोना दिनैनि सानखौ थि खालामनानै बे फोरबोखौ फालिदों। जे आगु बैसागु जा फालिनाय दा बेयावहाय जे बुंनो गोनाङा बेनो जे बैसागु खुंनाय लोगो लोगो बा आगु बैसागु खुंनाय लोगो लोगो बेयावहाय जोङो मावनो गोनां माखासे हाबाफारि थायो। जे गिबियावनो जोंनि बर' माहारिनि माखासे मुंख्लं बिथांमोनखौ जोङो बावो बा बिनि सिगाङाव जोङो बैसागोनि जाथा बिर होयो। थिग बेबायदिनो जोङो इउनिट एबसु हिसाबै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ गोसोखांनानै जोङो बिबार बावो आरो बिब्दिनो जोङो गेदेर सुबुं आरो उन्दै सुबुं बिनि गेजेराव तफात लाखिनानै उन्दैफ्रा गिदिरनाव बोर बियो आरो गिदिरफ्रा उन्दैखौ बोर सारस्रियो। दा बेफोरबायदि गासैबो नुथाय जा एक्टिभिटिस मावथाय बे मावथायनि गेजेरजों फरायसाफोरनो मोनसे गियान होनाय जायो आरो बे गियानखौ लानानै जुदि फरायसा बिथांमोना आवगायलांबाय थायोब्ला निस्सय बिथांमोननि जा समाज दानाय बिथांमोननि समाजाव गोरोबनानै थानाय आरो इयुन संसार जानायाव बेखिनि हाबाफारिया जोबोद गोनांथि दङ होननानै आं सानो। देग्लाय नैबे केबिआर कलेजाव गिबि खेब आगु रंजालि बैसागु फालिनाय जादों। दा बेयावहाय जोंहा गोबां हाबाफारि लानानै जोङो बे रंजालि बैसागुखौ फालिदों। जोंहा बेयाव हाबाफारि बायदियै गेवलां मोसानाय लानाय जादोंमोन आरो लोगोसे जोंनि केबिआर कलेजनिनो गोबां प्रफेसार गोबां गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि सार प्रफेसार सारमोनखौ जोङो बेवहाय हांख्रायनानै मान बावनायजों लोगोसे मान होदों आरो लोगोसे जोंहा बेयावहाय गाहाय आलासि महरै हांख्रायजानाय उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि बिथाङा फैदोंमोन। दा बिथाङाबो जोंहा फैनानै गोबां जोंनि बर' हारिमुनि फारसे गोबां बाथ्रा बुंलांबाय, गोबां मोजां बाथ्रा बुंलांबाय। लोगोसे दिनैनि बे जिथु आगु रंजालि बैसागु फालिथाय फालिनायाव जोंहा गासैबो बर' फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ जोङो जोंनि बर' दोरोङारि गाननाय जोमनायजों जों बयखौबो गानबोनानै बेवहाय ज'यै जोङो बेवहाय रंजादों आरो लोगोसे सानदों जोंहा नैबे जिथु बैसागु समावहाय जोंनि स्कुल कलेजफोरा बन्द' थायो। दा बे हिसाबै जोंहा दिनै जोङो फरायनायजों लोगोसे जों हारिमु कालसारखौबो लांफानो नांगोन। जों लाइमोन बैसो समावनो जों बेफोरखौ बर' हारिमुनि जिथु कालसार बेखौ जों फोथांनानै लाखिनो सेस्था खालामनांगोन। दा जोबथायावहा गासैनिबो मददथि आरो हेफाजाबजों जों दिनै बे बैसागु फालिथायखौ मोजाङै मोजां जाफुंसार होनो हाबाय। आं बेखिनिखौनो बुंनानै एसेयावनो फोजोबबाय। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमा नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमा सा बङाइगाव साफागुरि रड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।